खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 फेब्रुआरि बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं, लिसा नार्जारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा धोन दौलत आरजिना लानो हागोन। मुलाम्फा गोनां सान जागोन। वृष राशि। माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। गोसोखौ गिखांनाय मोनबाय थागोन। गाज्रि सान। मिथुन राशि। माबा मोनसे हाबा मावनायाव गोबां खस्थ' मोननांनो हागौ। साना जेथो गोनां जागोन। कर्कट राशि। आनजादफोर होदोंब्ला मोजां फिथाइ मोननो हागौ। गोजौ सोलोंथाइ लानो खाबु मोननो हागौ। मोजां सान। सिंह राशि। गोरोन्थि हाबा मावनायावनो धोन सम्पति जोबस्रांनो हागौ। सानै हयै हाबा मावनाया गाहाम जागोन। कन्या राशि। रांखावरि गैयैनि जाहोनावनो गोबां गाज्रि गोहोमाव गोग्लैनो हागौ। असान्थियैनो साना बारलांगोन। तुला राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो सोरजोंबा बदनाम खालामजानो हागौ। गाज्रि सान जागोन। वृश्चिक राशि। गोबाव समनिफ्रायनो आसा खालामनाय मिजिंआ जाफुंनो हागौ। गोसोआ रंजाखांनाय मोनगोन। धनु राशि। गुन गोनां हाबा मावना बयजोंबो सनमान होजागोन। मोजां सान जागोन। मकर राशि। थांखिखौ जाफुंसार होनायाव हेंथा फैनो हागौ। गोसोआ दुखु मोनगोन। कुम्भ राशि। गोबाव समनिफ्रायनो आसा खालामनाय थांखिया फैमाल जानो हागौ। गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। मीन राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। सुखु गोजोनैनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानो। गोजोन्थों। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं। क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों। ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरि, आल्ट्रासन'ग्राफि, केजुवेलिटी, पेडियाट्रिक्स, पेथोलॉजी, फार्मेसी, लापारोस्क'पी सार्जारि, NICU, एक्स-रे आरो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल ishwarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, মই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰৰ ছুপাৰিণ্টেণ্ডেণ্ট ডক্টৰ CK ডিমাৰীয়ে কৈছোঁ। আমাৰ এই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আমাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থ'পেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্স-ৰে, ছ'ন'গ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে
অপাৰেশ্যন কৰা হয়, গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।